Hai लोगोफोर आं ओंखाम जाबाय दं आरो आंना जों ओंखाम जाबाय दा गोथाव जादों जायाखै गोथाव जादों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम होनना बुं भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो आनैखौ अनोबा आदा आनैखौ अनोबा ओमफ्राय आरो आनैखौ अनोबाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खान्थायनो नाबाव दाबाव ओंखाम जाबाय दं जोङो दा आरो जों ओंखाम जाबाय दं आरो दे जा दावदैया गोथाव जादों जायाखै जादों गोथाव जादों मालाबा आलासि जानो फैबावबाथाय बिदिनो थालिर बिलाइयाव ओंखाम होगोन ना नानि जागोन ना जाया जागोन भिडिअ बानायबाथाय थालिर बिलाइयाव जाबा गोथाव मोनजायो ना नासु दुगैनोसै दसथाना थांनोसै न'आव दुगैनोसै दसथाना दुगैगोन दावदैया खारलायदो मालाबा जाबावबा मा ओंख्रि जागोन खोन्थाना हो आनैमोननो मालाबा जाबावबा जोङो बेदर ओमफ्राय आलु फ्राय दावदैखौनो जाबावगोन आरोना दालि दिनैनिसाय बांसिन टेस्टि खालामना जागोन दिनैनाबो एसे टेस्टि आरो so tasty मार गोथाव आरो ओमफ्राय आं ओंखाम जाना जाबावलायदो बेयो ओंख्रिखौ लादो आरो जानो हालानो ओंखायनो बे ओंखामखौ लायासै जानो हानायबाथाय लागौमोन आरो बेबो ओंखामखौ Bye bye. Oरैनो लाबावगोन नायजाखांसिगोन लोगोफोर एसेल' दं आरो दावदैबो गैला भाजाबो गैला आरो ओंख्रियाबो गैला जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा एसेल' दं आरो थेवबाबो बे खिनसेयावनो भिडिअखौ मा होनो दोननोसै सासेयासो रोंलायगौ आं बारा रोंला ओमफ्राय लोगोफोरा आरो लाइक शेयार कमेन्टखौ खोन्थानो दाबाव मिथिबाय जानायनि भिडिअ लाबोबाय थागोन ओमफ्राय मा होनो बे खिनसेयावनो दोनथ'गोन ओमफ्राय आं नानिसो नांदोंमोन बावदो ओमफ्राय आङो आनैनि भिडिअआव फैबाय थागोन ओमफ्राय नै आब'आबो आंजों आरो आनैजों फैबाय थागोन बाय बाय